हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेनसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरोना हेपि हलि लोगोफोर हेपि हलियावनो नै आंहा बेसर बारियावसो दंफैयो बेसर हानो होननानै बोराइजों आंजों फैबाय आरोना बेसर हानो होननानै स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बेसरा जोंहानिया नाखौ खानो बिदिनो गालांबाय आरो जमा जमा हाखांबायानो एसे बोराया आइ नुंफाया हा सौथुरा गोलैसैमोन आं माबायदि मोनदों सान्दुं गोसायाव हानानै ओइ हाखांसिगोनानो एसेल'सै जाथारना मोनब्रै नुदोंलै Hama. Pukalakin ba? Putal pun gede. Pukalakin. Pun lananga. Mama liang kak. Pukalo. Minggu apa? Kamu jawab. Lang na pila ba ni? मोनागुलायबानो खोमसि जाजोबगुलायबाय एकदमबारे जाबनायावनो